खुलुमबाय आं रंजालि आरो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ होननानै ओमफ्राय दिनै बोथोरा थान्दायानो बेहाय दायो जोङो आलासिनि न'आव थांनो नागिरदों ओंखाम जानो लिंहरदों नालाय थ' थांनोसै जोङो ओंखारबाय ओमफ्राय राजाया मैया मोनायाव फैदों ओमफ्राय दा थांसै आरो साथामजोंहाय पापाया स्कुलाव थांदों बेहा डिउटि दङनो गुन'त्सबनि आलदा स्कुलावहाय थ' भिडिअखौ नायलांबाय थादो दे नोंथां सफैबाय जोङो थांगोनदां नङाबा ओरैजाय सोनो एसे थ' ओरैजायनो थ'खा मेहेल गिगोनलै बे खारगासिनो अना खानानै ओइखौ थिखांनानै हो नङाबा ना थिखांजानाय नङाथाय हाबाय रागा जोंदों सोर हमखो आंनि गथ'खौ होननानै दुगैना दुगैयाखै दुगैयोथ' आंनो दुगैदों नंगौ वाइट रज नों साफाखा नामा जि मोजां बिबार नै वाव लागतासै मा खालामगासिनो बिबोनां बिबाजै बिसोरो मा खालामगासिनो सा फिथा जाबाय मिलाव सौनानै इमान मोजां जादों नायना मिलाव सौनायबानो हामगौमोन जों दिंखि दालाय नङाबा रग' जायो माबाया जों थिंसेयाव देनांगौ नैबेनो होमबालाय मिलावनो सौबानो हामगौमोन मालाबा जायोबा औ मिलावनो जानोसै ओं लास्टिंगालै खनसे सावना लांबाय सेम बिफायाबो बिजनेस मावो बिदिल' खामानि सानसे बिफाया बाहेराव लानो थांबाय बिनि उनाव बिबो सानसे बाहेराव थांनो गोसो जाबाय माबा मोनसे जानोसै मा बानायदों आनैया बाप्रे थिंजाय जि रानदों आमायासो You believe I'm done in yeah God bless you. With beautiful wife. beautiful wife मा बेदर हांसो जा बे जाहैबाय था गान्दाजों नाजों ओमफ्राय बियो दाउ ओमफ्राय बे नुखादों जा बिबाजै संनाय बिदा खुरना होनाय जा नोङो जायाबा गोथाव ना सफैदो बिलिफां ओमफ्राय नै नाफाम आमाया बानायनाय जा नोंनि फेभरेट गोजा आरो हांसो फैबावबाय नै रायज्लायनो सम गैलाथ' आरो जानोसै जोङो थाइगिर दङ ने बेहाय संग्राया नै जाखांबाय जों थिग जाबाय गय जानोसै गय जायाबा जानो नंला गोथाव संदों आनैया जाबाय थिगसे
दै जानायाव नोंनिया गैयाब्रा दै दङ जाग्रोदो दङबाबो जोंहा बेलेग जाग्रोदो जाग्रोदो नोंसोरबो जायाखैदां फुङाव आंबो जादो हा Nó cũng nói được rồi. मालाय नुवाखैनो खुरखांखाबायसो बाय बाय मागाव फै दा नै थेंक इउ जाहोनायनि थाखाय मा जादों जाबाय ना जाबाय थानाय गोदान बुस्थु एखौ नुजाय दे था होमबा दे था फैदे आरो मालाबा इसानाव ओमफ्राय बाजाराव माइब्रा गोसोम मोननायखाय लानानै जोङो डाइरेक्ट न'आवहाय फैबाय आरोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो थेंक इउ